हाय लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो दिनैनि नैबे समावहाय नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय दिनै नैबे मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय आं दिनै थांगोन खैराबारियाव मोनसे प्रग्राम दं जेरावहाय खैराबारिनि मोनसे मुंदांखा पार्क दिनै मा अपेनिं खालामगोन दिनै बेखेवगोन स' बेखेवगिरि हिसाबै गोबां आलासि फैगोन स' बेहाय आङो थांनो नागिरदों स' नायबाय था लोगोफोर नोंथांमोन दिन्थिगोन जे दिनैनि बेखेवनाय सानखौ स' लेट्स गो स' नैबे समावहाय आङो दङ खैराबारि हालामनि सिङाव थानाय मोनसे जोंनि जारिमिनारि मोनसे मुंख्लं खाम्फा जे नैबे समावहाय दङ बानायनाय जादों जोंनि जे मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै मोनसे गोसोखांथि हिसाबै नेरसोन बानायनाय जादों खैराबारियाव बियो जोबोद मोनसे नायथावना मोनसे थावनि आरो बे थावनिखौ जोंहा दान्दिसे समनि उनावनो जोंनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि सार बिथाङा बेखेवनानै होगोन दिनैनि सानाव बिथाङा बेखेवगोन आरो बेयो मोनसे जारिमिनारि सान हिसाबै मोनथिजागोन जि बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांथियाव मोनसे मुंख्लं खाम्फा बानायनाय जादों आरो बेखौ लाखिनाय जादों मुंख्लं गार्डेन मुङै लाखिनाय जादों स' बेयो जोबोद मेहेर गोनाङै स' आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे जोंनि जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनि जे मुंख्लं गार्डेनखौ बोरैहाय बेखेवगोन बोरै मेहेर गोनाङै बेखेवगोन स' आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नायबाय थादो लोगोफोर हाग्रामा महिलारि लं लिभ
BTC नि CF सार बिथां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनि जे बड'लेण्ड मुंख्लं खाम्फा बे मुंख्लं खाम्फाखौ नैबे समाव बेखेवबाय आरो बे बेखेवनायनि उनावहायनो बयबो बेवहाय नायनो हासिगौ हाबनो हासिगौ बेवहाय स' नोंथांमोना नुगासिनो दङ जोंनि एसे BTC नि CF सार बिथाङा नैबे समावहाय बेखौ सोरगिदिंखौ नायबिदिंदों आरो बेवहाय नोंथांमोना नुगोन जे बेवहाय जायफोर बिथांमोना मुंख्लं जादोंमोन बिथांमोननि मुंखौ बेवहाय लिरनाय जादों बेवहाय गासैनिबो मुंखौ मख'नाय जादों स' बेयो मोनसे जोबोद मोजां मेहेरगोनां मोनसे मुंख्लं खाम्फा होननानै जोङो मोन्थिनो मोनगोन बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे खाम्फा बड'लेण्ड मुभमेन्टआव जायफोर बिथांमोना जोंहा रुंसारि जाबाय बिथांमोननि गोसोखांथिखौ बेवहाय मख'नाय जादों बिथांमोननि मुंखौ गाहायावहाय मख'ना होनाय जादों नोंथांमोना नुदों बेवहाय गोबां जोंहा रुंसारि बिथांमोननि मुंखौ मख'नाय जादों दिनै जोङो 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जे बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन सोमावसारदोंमोन बड'लेण्ड मोननायनि थाखाय जोंनि बे ओनसोलाव 47 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन ओमफ्राय गोबां जोंहा न' बां सावजानाय जोंनि माने खिगिरियाव थाहैनांनाय माखासे जारिमिन बे ओनसोलनिफ्राय दं आरो बेखौ साफ्रोमबो सुबुङा मिथिगौ जायफोरानोखि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोदों गतिके बे हिसाबै बेखौ जोङो 47 बे जिथु जोंनि मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुंखौ जाहाथे जोङो गोदोरै लाखिनो हायो गोसोखांबाय थानो हायो बिनि थाखायनो बे मुंख्लं खाम्फाखौ जोङो बानायनाय जादों दा बिनि मुंखौ जोङो मुंख्लं गार्डेन जों मुं दोननाय जादों ओंखायनो बेयाव जाहाथे मानसिफ्रा सानफ्रोमबो फैनानै गोसोखांनो हायो आरो लोगोसे गथ' गथायफोरनि थाखाय जों मोनसे उद्यान खालामदों बेयाव जाहाथे गेलेनायनि माखासे थागोन गथ' गथायफोरनि थाखाय दा बेयाव जोंनि शारिरिक मानसिक जाहाथे गोसोफोरखौ जोङो थिग खालामनो हायो जोंनि देहाखौ मोजां खालामनो हायो बेनि थाखाय जोङो बे गार्डेन हिसाबै खालामदों जों खोनानो मोनदों दिनै जिखिनि माने ब्रिटिशनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि माने जिखिनि अनसुंथाइ होदोंमोन दासिमबो बिथांमोना मोननायखाय मानि दा गासिबो मोनजोबनो हायाखै बेखौ जोङो पर्यायक्रमै होलांबाय थादों थांनाय बारावबो बे जोंनि ओनसोलनिफ्रायबो जोंनि गथै जिल्लायावनो 60 जनल' आउट अफ माने 280 280 जोंनि जिल्लायाव मुंख्लं दङ बेनि गेजेराव जोङो 60नो होग्रोबाय दा बिनि उनाव नेक्स्ट फेज आरो फैबावगासिनो दङ जों माखासेनो होनो हानाय जागोन ओरै खेबसेयावनो जोङो फैसा फैजोबनायमोनब्ला जोङो होजोबगौमोन नाथाय फैसाया जोंहा माने बोसोराव खेबसे फैनायनि थाखाय जोङो गासैखौबो होजोबनो हायाखै दा बेनि थाखाय जोंहा गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ होलांबाय थागोन आङो दिनै नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नाजाबाय जोंनि जे रुंसारि मुंख्लं गार्डेन बे मुंख्लं गार्डेननि जे बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायगोन जुदि अनसायो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसनखौ नुबाय थायो आरो नोंथांमोना जुदि मोजां नांदोंब्ला बे गार्डेनाव फैनानै बेरायफै बेखौनो आसा खालामनायजों लोगोसे आंनि दिनैनि ब्लग बे ब्लगखौ एसेनो फोजोबजाबाय स' बाय लोगोफोर इयुननि ब्लगाव लोगो मोनफिनगोन